हेलो लोगोफोर बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअ आपल'ड खालामनो मोनैया गोबाव जाबायमोन। माखासे खामानि मावदोंमोन आङो, बिनि थाखायनो भिडिअ आपल'ड खालामनो मोनाखै। बिनिफ्राय आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन इउट्युबनि बागै आरो लोगोसे बेजों सावरायबावगोन गुबुन टपिकनि सायाव। नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना फारसेनिफ्राय नायदो, बिनिफ्राय नोंथांमोनाबो बुजिनानै लाबानो जाबाय। आं दा नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोरगोन इउट्युबनि बागै, बिनि उनाव गुबुन टपिकनि सायाव खोथाखौ रायज्लायबावगोन। अब्ला आङो फार्स्टआव थांगोन YT स्टुडिअ। बेयाव नायबानो जाबाय जोंहा आदा सासे दिदोम ब्लग्स होननाय मोनसे चेनेल दङ। 5206 दङ दै साबस्क्राइबारा, टटेल साबस्क्राइबारा। बिनिफ्राय बिनि चेनेला मनेटाइजेसन जाखाबायमोन, बिनिफ्राय दा बिनि चेनेला डिमनेटाइजेसन जाफिनबाय। माबोरै बेफोरबायदि जादों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन, आरो जायफ्रा नोंथांमोना मिथिया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। जायफ्रा बेफोरबायदिनो नोंथांमोना इउट्युब चेनेल दङ मनेटाइज जाबाय, आरो जायफ्रा गोदान क्रिएटर नोंथांमोना इउट्युब चेनेल खुलिनो नागिरदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना फारसेनिफ्राय मिथिनो मोनगोन। आंनाव जा नलेज दङ नोंथांमोननो एसेब्लाबो शेयार खालामनानै होगोन। जायफ्रा नोंथांमोना इउट्युबार नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। दिदोम ब्लग्स होननाय चेनेल नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। आं कन्टेन्टआव थांनानै खोन्थानि भिउ अल नायबानो जाबाय। बेयाव मनेटाइजेसननि माखासे अपसनफ्रा गैलिया, बेयाव अन अफ खालामनाय डलारनि अपसनाबो गैलिया। बियो डिमनेटाइज जाफिनबाय दे। बिनिफ्राय नायबानो जाबाय। गोबां भिडिअ दङ। बिनिफ्राय आङो दा आर्निंआव थांनि मनेटाइजेसन अपसनाव। बेयाव नायबानो जाबाय बिनि चेनेला रिआस कन्टेन्ट फैदों। माबोरै मनेटाइज जाखांनायमोन चेनेला सिगां, बिनिफ्राय दा बेयाव रिएप्लाइ फैफिनदों। बिनिफ्राय नै बेयाव नायबानो जाबाय बे रिएप्लाइखौ माला खालामनो मोनोमोन, जानुवारिनि 12 तारिखआव 2025 आव। बेनिफ्राय नै वाच टाइमा 2638 पाब्लिक वाच आवार्सआ। बेयाव नायबानो जाबाय 4000 कमप्लिट जानांगौमोन। 4000 कमप्लिट खामोन दै, बिनि बाराबावसोमोन, आर्निं जाखाबायमोन, आरो बिनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैनो गोनांमोन मान्थलिया। बेयाव बिनिफ्राय बिनिया इसु जानानै बेफोरबायदि डिमनेटाइज जाफिनबाय चेनेला। दा बियो बिनिफ्राय आर्निं खालामनो मोनला, बिनि चेनेला डिमनेटाइज जाबाय। दा बेखौ एप्लाइ खालामफिननो हागोन बियो गाव भिडिअ हगारनानै वाच टाइमखौ बारायोब्ला। बिनिफ्राय वाच टाइमा माबोरै खमायबाय थादों होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो खोन्थानि। जोंहा बोसोरसेनि गेजेराव नोंथाङा चेनेल खुलिदों, क्रिएट खुलिदों, बेफोरबायदिनो गोदान खालामदों, गोदान चेनेल क्रिएट खालामनानै नोंथांमोना भिडिअ बानायदों। नोंथाङा बोसोरसेनि गेजेराव वाच टाइमा जेसेबां मोनदों, बोसोरसेनि गेजेराव नोंथाङा मनेटाइजेसन एप्लाइ खालामनो हायाब्ला नोंथांनि बोसोरसेनि बे वाच टाइमा खमायफिनगोन दै। बोसोरसे बारोब्ला खमायफिनलांबाय थागोन नोंथांनि भिडिअआव बेसेबां वाच टाइम मोनदों। दा बिनियाबो थिग बेबायदिनो जाबाय। बिनिफ्राय दा गोदान गोदान भिडिअ हगारनानै बे चेनेलाव बियो वाच टाइमखौ आर्निं खालामबाय थायोब्ला बिनि चेनेला रिएप्लाइ जागोन, आरो बिनि चेनेला मनेटाइजेसन जाफिनगोन। आं दा कन्टेन्टआव फैफिननि। गोबां भिडिअ दङ, गोबां मानसियानो नायो जानो हागौ बिनि चेनेलखौ, माखासे मानसिफ्रा, आरो पपुलार भिडिअफ्राव दङ दै, बिरादनो सिगांनि हगारनाय, आं दा खोन्थाजोबला बेखौ। बेनिफ्राय बिनि चेनेलनि नामानो जाबाय दिदोम ब्लगमोन, दिदोम ब्लग्स। 5206 मोन टटेल साबस्क्राइबारा। बिनिफ्राय दा बियो फैसाबो मोननो गोनांखामोन, हाबफैनो गोनाङावनो बियो माखासे प्रब्लेम खालामना लाबाय। प्रब्लेमा मा आं नोंथांमोननो खोन्थानोसै। मनेटाइज जाखांनाय चेनेलानो जा, बेफोरबायदिनो गोदान चेनेलानो जा, नोंथांमोना गुबुननि भिडिअ लायोब्ला नोंथांनि मनेटाइज जानाय चेनेलाबो डिमनेटाइज जागोन। बेयाव बियो गावनि ब्लग भिडिअआव गुबुननि मिउजिकखौ लानानै हगारदोंमोन। माखासे टपिक चेनेलफोर थायो, टपिक चेनेलाव जोंहा मा जायो, डाइरेक्ट कपिराइट क्लेम फैयो, आरो माखासे बेयाव जोंहा लाइसेन्सनि मोनसे चेनेलफोर थायो, डाइरेक्ट बानायना लायो, जेरै गिदिर गिदिर कम्पानि चेनेलफोर दङ, टि सिरिज बेफोरबायदि। दा जोंहा बेफोरबायदि इसु जायो डाइरेक्टनो। बिनिफ्राय टपिक चेनेलनिफ्रायनो बेयाव मिउजिक हगारनाया बेनाव डाइरेक्ट कपिराइट क्लेम फैदोंमोन, आरो मोनसेल' नङामोन, मोननै मोनथाम फैनायजों लोगोसे बिनि चेनेला डिमनेटाइज जाबाय। बिनि थाखायनो नोंथांमोना जायफ्रा चेनेला मनेटाइजेसन जाखाबाय बेफोरबायदिनो नोंथांमोना आर्निं खालामगासिनो दङ, नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ हगारबानो जाबाय गावनि भइसजों। नोंथांमोना साइड बेफोरबायदिनो नोंथांमोना मिउजिक सोनांगौ गोनांथि गैलिया। नोंथांनि भिडिअखौ नायग्राफ्रा नायखायो, मोजां मोनग्राफ्रा मोनखायो। आरो आं बेयावनो बुंनो सानो, जायफ्रा नोंथांमोना गोदान क्रिएटर, नोंथांमोना इउटुबार, बेफोरबायदिनो नोंथांमोना मिउजिक हगार नोंथांमोना चेनेलखौ नोंथांमोना फेदेरदों, आरो चेनेला मनेटाइज जानायनि मोनसे अपसन मोनबाय, एप्लाइ खालामबाय, अब्ला नोंथांनि बै चेनेला मनेटाइज जानाय नङा। जेब्ला नोंथाङा मिउजिक चेनेल बानायगोन, बेफोरबायदिनो इउट्युबनिफ्राय लानानै डाउनलड खालाम नोंथांमोना मिउजिकखौ हगारबाय थागोन, बै चेनेला माब्लाबाबो मनेटाइज जानाय नङा, रियास कन्टेन्ट फैगोन, नै बेफोरबायदि जागोन। आं नोंथांमोननो खोन्थानि
बेयाव जेरै नोंथांमोना नुनो मोन्दों नायबानो जाबाय रियाज कन्टेन्ट। नोंथांमोना रिआस खालामबाय थादों, बिसिनि कन्टेन्टखौ खालामनानै आस खालामबाय थादों। नोंथांमोना बेखौनो जावले जावले नोंथांमोना आपल'ड खालामबाय थादों। बिनि थाखायनो नोंथांमोननि बे चेनेला मनेटाइज जानाय नङा। आंनाव गासै 4 चेनेल दङ, बेनिखायनो आं माखासे एक्सपिरियेन्सबो मोनबाय। मोनसे चेनेला सासपेन्ड जादों इउटुबनिफ्रायनो, बिनिफ्राय आरो मोनसे चेनेला बेफोरबायदिनो रियाज कन्टेन्ट फैदों। मिउजिक भिडिअ हगारबाय थादोंमोन आङो, मिउजिकबो हगारदोंमोन, बेफोरबायदिनो भिडिअबो हगारदोंमोन मालायनि लानानै। बेनिफ्राय चेनेलनि साबस्क्राइबाराथ' बारायबाय थायो। बेनिफ्राय मा जादों, जेब्ला मनेटाइज खालामनो नागिरो अब्ला मा जायो, रियाज फैनानै होबाय, रियाज कन्टेन्ट। बेनिफ्राय मनेटाइज एप्लाइ खालामनो हादिया, बेफोरबायदि जायो। नोंथांमोना नायबानो जाबाय, जेसेबां इउटुबाव नोंथांमोना सार्च खालामनानै मिउजिक नोंथांमोना खोनासंनो गोसो जायो, नोंथांमोना बैफोर चेनेलखौ नाय। बैफोर चेनेला साननै सानथामल' हगारगोन, बेनिफ्राय मनेटाइज एप्लाइआव बै चेनेला मनेटाइज जायाब्ला बिसोरो चेनेलखौ बिदिनो दोनगोन। नाथाय चेनेला देरलांबाय थागोन, बेनिफ्राय मनेटाइज जानाय नङा चेनेला। बिनि थाखायनो नोंथांमोना जायफ्रा बेफोरबायदि फिसा इउटुबार, बिदिनो नोंथांमोना खुलिनो सानदों चेनेल, फार्स्टनिफ्रायनो खस्थ' खालाम, बेफोरबायदि गावबा गावनि कन्टेन्टखौ लाबो। नोंथांमोना इउटुबनि हगारखानाय भिडिअफोरखौ आपल'ड खालामनाङा, नङाब्ला नोंथांमोननि बे चेनेला रियाज कन्टेन्ट फैगोन। नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जायफ्रा नोंथांमोना मनेटाइज जाखांनाय चेनेल, बेफोरबायदि गुबुननि भिडिअ, गुबुननि मिउजिकफोरखौ हगारनांला। हगारखानायफोरखौ डाउनल'ड खालामनानै गावनि ब्लग भिडिअ बा माबा मोनसे नोंथांनि भिडिअफ्राव सोनानै होनो नाङा, जोंहा एफेक्ट फैयो। दानि दिनाव जोंनिया बेफोरो ससियेल मिडिया ओरैनो गोरलैबो बाहायजानाय नंलिया, बिनि थाखायनो नोंथांमोना एसे सांग्रां जाबानो जाबाय। दा बिनि चेनेला बेफोरबायदिनो जादों, जोंहा दिदोम ब्लग्सनि चेनेला दा बियो गोदान खुलिबाय। बेनिफ्राय आं बेयावनो बुंनो सानो, जायफ्रा नोंथांमोना हिन्दी मुभि नायनो गोसो, गोदान नोंथांमोना टेलिग्रामाव फैनानै गोदान आपडेटआव जइन जाबानो जाबाय। आरो माखासे बेयाव जायफ्रा आर्निं खालामनो गोसो, माखासे एप्सफोरबो मोनगोन। नोंथांमोना जायफ्रा जइन जायाखै जाना लाबानो जाबाय, बेयाव आपल'ड खालामनानै होगोन, नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन गोदान आपडेटआव। आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाबाय, जायफ्रा नोंथांमोना दासिमबो जइन जायाखै जाबानो जाबाय। बेफोरबायदि नोंथांमोना गुबुन गोदान पुष्पा 2, बेफोरबायदिनो भिटाएन, बेफोरबायदिनो गोदान मुभिफोर फैनायफोरखौ नोंथांमोना बे चेनेलाव नुनो मोनगोन। आङो हगारगोन, बेयाव फुल मुभि हगारनो हायाबाबो आं खन्द' पार्ट 1 पार्ट 2 बेफोरबायदि खालाम हगारबाय थागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना जायफ्रा जइन जायाखै जानानै लाबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ मोनगोन, बिनिफ्राय थांदो, जइन जादो। बिनिफ्राय आङो भिडिअखौ हरबाय थागोन, आरो बेजों लोगोसे माखासे एप्सफोरबो नोंथांमोननो हरबाय थागोन। नोंथांमोना जायफ्रा जइन जायाखै जाना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो माखासे नोंथांमोना आर्निं खालामनो हागोन, गुबुन नोंथांमोना एप्सफोरजों लोगोसे माखासे एप्सफोरजों नोंथांमोना गोबां रांफोरबो खामायनो हागोन। जायफ्रा जानो गोसो जाबानो जाबाय। बिनिफ्राय आरो जायफ्रा मुभि नायनो गोसो, नोंथांमोना गोदान आपडेटआव थांदो, मुभिखौ नायदो। सानफ्रामबो नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन गोदान आपडेट बे टेलिग्रामाव। अके लोगोफोर, दिनै भिडिअ बेनो, नोंथांमोननो शेयार खालामनानै होबाय आङो। जायफ्रा नोंथांमोना नायनो गोसो आरो जायफ्रा बेयाव नोंथांमोना फल' खालामना दंखायो, नोंथांमोना नुबाय थासिगोन। आङो बे साननैसोनि गेजेरनिफ्रायनो हरबाय थासिगोन, बे साननैसोनि गेजेरावनो नोंथांमोना नायबानो जाबाय। अके लोगोफोर, बिनिफ्राय जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम, नोंथांमोना चेनेलाव दासिमबो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।